मासे मोसौ गाया गंसे रेस्टुरेन्टखौ बेखेवदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। मासे मोसौ गाया गंसे रेस्टुरेन्टखौ बेखेवदों। स्पेशल गेस्ट जानानै बे रेस्टुरेन्टखौ बेखेवदों। सरासनस्रायै बबेबा जायगा एबा गोनां मावखुलिफोरखौ गिदिर दैदेनगिरि एबा सेलिब्रिटिफोरखौ लेंहरना बेखेवहोनाय नुनो मोनो। नाथाय बे खोनाफेरै नुफेरि जाथाय। मासे मोसौ गायखौ स्पेशल गेस्ट महरै लेंहरना उत्तर प्रदेश लखनौनि गंसे अर्गेनिक रेस्टुरेन्टखौ बेखेवनो होदों। समाजारि बिजोङाव गोसारनाय भिडिअनि गेजेरजों रोखा नुनो मोनदों दि मासे मोसौ गाय, जाय मासे मोसौ गायनि गाननाय ड्रेसा गोमो जोंख्लाबनाय बिखुंनिफ्राय एसे गोग्लैनाय, मोसौ गायखौ रेस्टुरेन्टनि संग्रा खथाखौ बेखेवहोयो। खौरां बिजोङाव गोसारनाय रादाब बायदिब्ला बे रेस्टुरेन्टनि बिगोमाया बारग' सिनियर पुलिस अफिसार, जायनि रेंकआ डिपुटि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस शैलेन्द्र सिंह। बिथाङा फोरमायदों दि बे रेस्टुरेन्टआव मोननो हानाय गासै मुवा बेसादफोरा अर्गेनिकजों रायजो राजाफोरनो सिबिथाय होगोन। जोंनि रांखान्थि आरो आबादा मोसौजोंनो सोनारो, बेखायनो जोंनि रेस्टुरेन्टखौ मोसौ गाय एबा गावमाताखौ बेखेवनो होदों होनना रेस्टुरेन्टनि बिगोमा शैलेन्द्र सिंहआ फोरमायदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।